आरो लोगोसेनो बे ट्रेनिं सेन्टारखौ दैदेनबाय थानाय दैदेनगिरि बे 54 बेच बेसिक मिलिटारि ट्रेनिंखौ ट्रेनिं होनाय मानिजाथाव सिबिजाथाव इन्सट्राक्टर्स आरो आंनिनो आंगो मावथि लोगो गेदेमा नोंथांमोन Also respected Secretary to the Ministry of Home Affairs, National Liberation Front of Taitra, and Deputy Chief of Army Staff of Royal Baroque Army, and other dear revolutionaries. आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव गसंनो मोननानै आरो बे खाबुखौ मोननानै इनायनो गोजोननाय मोनदों। आं आंनि बिबुंथिनि सिगाङावनो दिनै नोंथांमोनखौ गोबां दुखु दाहा लानानै बे ट्रेनिंखौ फोजोबनायनि थाखाय उथ्रिनायनि थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय बावहरबाय। I would like to congratulate you for passing out your basic military training. लोगोसेनो जायफोरा गाव गावनि बेसिक मिलिटारि ट्रेनिंखौ गोबां दुखु दाहा लानानै फोजोबबाय उथ्रिबाय बिथांमोनखौ नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि आफादगिरि हिसाबै दिनै नोंथांमोनखौ सोद्रोमा हिसाबै आं गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय आरो साफा साफा बड'लेण्ड आर्मि हिसाबैबो नोंथांमोनखौ आं आफादनि जानानै बराय दिनै ट्रेनिंखौ फोजोबनाय लोगो लोगोनो नोंथांमोना गोदान जोनोम मोनफिनबाय। After the training, now you have born again. दिनै नोंथांमोना गुबुन अर्डिनारि मानसिफोर बायदि नंलिया गुबुन सिभिल मानसिफोर नंलिया दिनै नोंथांमोना गोदान जोनोम लाबाय। दिनैनिफ्राय नोंथांमोना नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि सोद्रोमा जाबाय। दिनैनिफ्राय माहारिनि उदांस्रि दावहारु जाबाय एबा दिनैनिफ्राय नोंथांमोना जाबाय साफा साफा बड'लेण्ड आर्मि। बेनिखायनो दिनै नोंथांमोननि बिबाना बांसिनबाय। Your responsibilities have increased in many folds. गोदोआव जानो हागौ सोरबा फरायबाय थादोंमोन सोरबा मास्टार मावदोंमोन बा सोरबा ओरैनो दंमोन गुबुन गुबुन खामानि मावलाबायनानै दंमोन नाथाय दिनै नोंथांमोना दिनैनिफ्राय जाबाय नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि सोद्रोमा दिनैनिफ्राय जाबाय बड'लेण्ड आर्मि। बेनिखायनो दिनैनिफ्राय नोंथांमोननि जि बिबान जि मावनांगौ खामानि बे दिनै बांबाय। दिनै न'खरनिल' नंलिया साफा सानै मानसिनिल' नङा मोनसे मोननै गामिनिल' नङा दिनै नोंथांमोननि बिबानाव फैबाय गासै माहारिनि बिबानानो। Now you have the responsibility of the entire Bodo nation. बेनिखायनो आं फोथायदों जे नोंथांमोना दिनैनिफ्राय बे गिलु फालु बिबानखौ रुजुनानै दावगालांगोन। नोंथांमोना नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि सोद्रोमा जानाय लोगो लोगोनो साफा साफा बड'लेण्ड आर्मि जानाय लोगो लोगोनो बर' माहारिखौ सिबिदों बे नङा सुबुं माहारिखौनो नोंथांमोना सिबिदों। बेनिखायनो सानै हयै बे गेलेर बिबानखौ रुजुनानै दावगालांगोन होननानै आं मिजिंथिबाय। जों दिनै नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डखौ इन्जिन हिसाबै जुदि हमनानै लायोब्ला जों दिनै बुंनांगोन नोंथांमोनाबो बे इन्जिननिनो मोनसे पार्ट जाबाय। You have become a part of the National Democratic Front of Bodoland. If we compare the National Democratic Front of Bodoland as engine, then you have become
a part of the engine. Dini partfora thablaso jeri engine mojang solir bebaidino dini National Democratic Front of Bodoland ni safa sudrumafra mojangai thaiblaso mojangai khamani mawublaso National Democratic Front of Bodoland abu mojangai thagon mojangai daवगालांनो हागोन आरो जि सानस्रि थांखिखौ लानानै दिनैसिम मावबोदों बेयाव उथ्रिखांनो हागोन एबा देरहासार जानो हागोन बेनिखायनो आं फोथायदों नोंथांमोना गासैबो नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'नि सोद्रोमा महरै बड'लेण्ड आर्मि महरै गोख्रों गोरायै आरो मोजाङै खामानि मावलांगोन आरो देरहासार खालामगोन गेदेमा मावथि लोगोफोर जों मिथिगौ जे बर'फोरा सानसेनि समाव गोहो गोरामोन बोलो गोरामोन The Boro people were proud nation. We were independent. But now we have reduced to a stateless nation. Boro or Boro people once had glorious past. We had our kings. We had our kingdoms. We were free people. But now we have become stateless people. We have reduced to a microscopic minority in our own land. We have become guests in our own land. जों जुदियो सानसेनि समाव जोंहा राजा दङमोन रायजो दङमोन जों उदांस्रिमोन अब्लाबो दिनै जों गावनि हायावनो आलासि जानांबाय जों दिनै गावनि हायावनो मोजोमसे जानानै थानांबाय जों गावनि हायावनो दिनै सुखु जादों नासय जादों गाग्लोबनानै लाजाबाय दिनै बर' हिसाबै गोदान मुगानि जारिमिनाव बर'फोरा नाङाखै नङा नांबोदों गोदोनि जारिमिनखौ आं दिनै बुंफोरनो बिजिरनो सानाखै नाथाय गोदान मुगानि जारिमिनखौ जों जेब्ला बिजिरो अब्ला नुदों ब्रिटिशनि समनिफ्रायबो बर'फोरा गोबां नांबोदों गोबां जुजिबोदों हास्थायबोदों उदाङै माहारि बायदियै हारि बायदियै थांनानै थानो ब्रिटिशनि शासननि समनिफ्रायनो आसाम कसारी जुबक सन्मिलनी Boro Jubok Sonnmiloni, Tribal Songo, Plains Tribal of Council Eba PTC, PPTC, UBNLF, Boro Saitya Sabha, EFSU, BLT, बेबायदि दिनै गोबां आफादफोरानो खोलोब खोलोबै बर' माहारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो बुहुमाव माहारि हिसाबै थांना थानो थाखाय दिनै जों नांबोनायखौ नुदों आरो दिनैसिम नांबोदों नाथाय दुखुनांथाव दिनैसिम जों बर'फ्रा हारि बायदियै माहारि बायदियै माब्लाबाबो देरहायाखै हारि हिसाबैनो जों दिनै जेनबोदों थांखि बिखान्थि लानानै नांबोदोंब्लाबो समनि फाखनाव समजों लोगोसे जोंनि मावथिफोरनि लोरबांथियाव जोंनि दैदेनगिरिफोरनि लोरबांथियाव दिनै खोलोब खोलोब जेनबोदों बेनिखायनो जों बुंनांगोन दिनै जे माहारि बायदियैनो जों दिनै जेनदों As a nation, we are defeated nation. जों माब्लाबाबो दिनै देरहायाखै बेनिखायनो दिनै गासैबो नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनियाव आसा खालामदों मिजिंथिदों गासैबो बुंदों नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड गैयाब्ला आरो बर'फोरा गैलिया बेनिखायनो दिनै नोंथांमोना नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि सोद्रोमा हिसाबै नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि बड'लेण्ड आर्मि हिसाबै दिनै बे मिजिंथिखौ जाफुंहोनांगोन We must conquer. We must be invincible power. जों दिनै देरहानांगोन रावबो फेजेननो हायै बायदि दिनै जों गोहो बोलो जानांगोन आरो दावगानांगोन आरो बर' माहारिखौ बुहुमनि बिखायाव उदां माहारि हिसाबै गायसननांगोन
गेदेमामाव लोगोफोर दिनै जों नुदों बुहुमाव जे गोहो बोलो गैयाब्लानो एबा फोर्स गैयाब्लानो मोनसे हादोर दानाय एबा माहारि दानाया नंखाय एबा मोनसे हादोर आरो माहारि गोहो बोलो गैयाबा थांना थानाया नंखाय. The basis of a state, the basis of a nation is force. Without force, no state, no nation can survive. गोहो बोलो गैयाब्ला एबा फोर्स गैयाबा एबा आर्मी पुलिस बेबायदि जुदि फोर्स गैयाब्ला मोनसे स्टेट एबा हादोर एबा मोनसे हारि एबा नेशना माब्लाबाबो थांनानै थानो हाया. दिनै बांलादेश आर्मी गैयाब्ला हाग्रा बंग्रा सारगिदिं बेंखनाब्ला बिडिआर गैयाब्ला हाग्रा बंग्रा सारगिदिं बेंखनाब्ला दिनै बांलादेश हिसाबै सानसेबो थांनानै थानो हानाय नङा. बांलादेशखौ गाबोन इन्डिया गाग्लोबनो हागौ, गाबोन बर'फ्राबो लाफैनो हागौ बा गाबोन बार्मिसफ्राबो लाफैनो हागौ. The existence of an independent and sovereign Bangladesh means there is something. That is force. Because of the force, because of the security forces, because of the Bangladesh army, because of the BDR, Bangladesh is a sovereign independent nation. When Indian army गैयाब्ला दिनै सानसे साननै थांनानै थानायखौनो साननो हानाय नङा. आमेरिका बायदि गोहो गोरा बोलो गोरा हादोराबो सानसे साननै जुदि आमेरिकान आर्मिफोर गैयाबा सोल्डियार गैयाब्ला America cannot exist even for a day. बेनिखायनो जों दिनै नुदों जे बुहुमाव जेसेबां माहारि दादों हादोर दादों बिनि सिङावनो दङ गोहो बोलो फोर्स एबा फौजि एबा आर्मि. बेनिखायनो दिनै जोंबो बर' माहारिखौ दाफिननो सानोब्ला बर' माहारिनि थाखाय उदां मोनसे हादोर दानो सानोब्ला जोंनोबो नांगोन दिनै गोहो बोलो, जोंनोबो नांगोन दिनै आर्मि. बेनिखायनो जों दिनै आर्मि बर' माहारिखौ बे बुहुमनि दख्लबसे हायाव उदाङै दाफिननो जों दिनै समय खिरा लादों, जों दिनै बिबानाव लादों. बेनिखायनो आं दिनै फोथायदों जे जि गोहो बोलो नांगौ बे गोहो बोलोखौ दिनै बे समय खिरा लानायनि उनाव नोंथांमोना फुरा खालामदों. नोंथांमोना बर' माहारिनि जि सिमां उदाङै दख्लबसे हायाव थांनानै थानायनि जि सिमां बे सिमांखौ जाफुंहोगोन. सम सम गासैबो माहारिनि जिउआव मोननै सोंलु सिखारो. Time to time in the life of a nation two questions arise: whether to submit for forever or to fight and live as a free nation. बेबायदि गिलु फालु सोंलुआ जेरैहाय मानसिनि जिउआव फैयो, मोनसे नखरनि जिउआव फैयो, मोनसे समाजनि जिउआव फैयो, बेबायदिनो माहारिनि जिउआवबो फैयो. जे खर' गंग्लायनानै थांनानै थानो ना नांनानै उदाङै दाद्गा दुग्गायै थांनानै थानो. दिनै इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिकानि जिउआवबो बेबायदि मोनसे सोंलुआ फैदोंमोन. जों अराय इंलेन्डनि सिङाव थांनानै थागोन ना जों नांनानै उदां खालामनानै बुहुमनि बिखायाव उदां बायदियै थाङो. Even these two questions arise in the life of America also. They had two options: whether to submit for forever under England or to fight and become independent nation. So America decided to fight under the leadership of George Washington. They fought against British, against their mother nation, and they become independent.
आमेरिकानफ्रा सोबख'जानाय नासयजानाय गादब जानायनिफ्राय उदां खालामनो थांखि लानानै नांबाय। जर्ज वाशिंटननि दैदेननायाव नांनानै देरहानानै उदां हादर दाबाय, उदां मोनसे समाज दाबाय, उदां मोनसे माहारि एबा नेशन दाबाय। बिनि उनाव जों दिनै नुदों आमेरिकाया ओरैबायदि दावगाबोबाय जे आमेरिकायानो दिनै बुहुमनि बयनिख्रुइ साबसिन हादर, बयनिख्रुइ बोलो गोरा हादर। After the independence, now America has achieved such a tremendous successful that America has become the strongest nation in the world. So, बेनिखायनो दिनै जोंनि बर' माहारिनि जिउआवबो बे मोननै सोंलुआ सिखारदों। जों अराय सम हारसाफोरनि सिङाव थानो, ना मारवारिफोरनि सिङाव थानो, ना बांगालफोरनि सिङाव थानो। दिनै बे सोंलुआ जोंनि जिउआव फैदों, माहारिनि जिउआव दिनै फैदों। जों अराय गंग्लायगोन ना जों दिनै नांनानै दावहा नांनानै बर' माहारिखौ उदां खालामगोन। जों दिनै मा खालामगोन? जों दिनै फिनदों नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डखौ दानायानो बिनि फिन जे जों अराय सम गुबुननि सिङाव गंग्लायनानै थाया, गुबुननि आथिं सिङाव थाया, जों नांगोन। आरो बे फिनानो दिनै नोंथांमोना दिनै फिन होदों जे जों अराय सम हारि हिसाबै गंग्लायनानै गुबुननि आथिं सिङाव थांनानै थाया, जों नांगोन। बेनिखायनो दिनै नोंथांमोना गावनि बिमा बिफा, गावनि आंगो लोगो, गावनि हा हु गासैखौबो नागारनानै दिनै बेयाव दुखु दाहा लानानै ट्रेनिं लाफैदों। So you are a reply that we will not submit for forever. You are a reply. That is why you have come here to fight. दिनै नोंथांमोना बर' माहारिखौ उदां खालामनो जि सानथांखि सानस्रि लानानै दिनै बेयाव फैबाय, बेखौ जों नायनो बाख्नायदों आरो बाख्नायजाथाव। नोंथांमोना जि सानस्रि आरो थांखिखौ लानानै दिनै फिन होदों जे जों नांगोन आरो उदां खालामगोन। फोथायदों जों बे थांखिखौनो लानानै नोंथांमोना नोंथांमोननि देहायाव जिउ थै थासान्दै अराय दावगालांगोन। गेदेमा मावथि लोगो नोंथांमोन, दिनै सिमां नङाब्ला जों माब्लाबाबो खामानिखौ जागायजेननो हाया। नोंथांमोना जि सिमां लानानै फैदों माहारिखौ उदांस्रि खालामनायनि, माहारिखौ सिबिनायनि, बेखौ जों दिनै अराय बाख्नायदों। बे थांखि आरो सानस्रिनि थाखाय जों नोंथांमोनखौ साबायखर होदों। दिनै जों नुदों जे जेरावबो सिमाङानो सिगां। सिमां मिन्स साननाय हनाय सानस्रियानो दिनै सिगां। दिनै जों अखाफोराव थांनायनि खोथाखौ सानोब्ला बे साननाय हनाय मोनसे सिमांफोर बायदि। To go to the moon, it was a dream once. People dreamed. मानसिफ्रा सिमां नुदोंमोन जे अखाफोराव थांगोन, नायथारगोन मा दं। That dream, the Russian, the American had started their mission. बे सिमांजोंनो रासियाननि साइन्टिस्टफोर, एस्ट्र'नटफोर, आमेरिकाननि साइन्टिस्टफोर, एस्ट्र'नटफोर बिसोरो दिनै जागायजेनबाय। बे सानस्रि सिमांजोंनो जागाय गोबां दुखु दाहानि गेजेरजों, गोबां थाखा फैसा रां रुफा खरस खालामनायनि उनाव, थैजौ गारनायनि उनाव अखाफोराव थांनो हाबाय, थांबाय, नायहैबाय। बेबायदिनो दिनै जिखुनु खामानि मावनायाव साननाय हनायासो सिगां, सानस्रियासो सिगां। दिनै जोंहा सिमां मोनसे थानांगौ। दिनै जों गोजोनदों जे नोंथांमोना सिमां नुनानै फैदों माहारिखौ उदां खालामनायनि, बुहुमनि बिखायाव बर' माहारिखौ
देदगा दुदगायै गोगोम मोनसे हारि हिसाबै गायसननायनि सिमां लानानै फैदों। बेखौ जों दिनै बाख्नायदों आरो जों बे सिमांखौ नुनानै जों गोजोनदों। Now we have a mission, and this mission has to be fulfilled by you. दिनै नोंथांमोना जि थांखि लानानै फैदों एबा जिउआव जि मिशन लानानै फैदों, बर'मारिखौ उदां खालामनो, बे मिशनखौ जों फोथायो नोंथांमोना फुलफिल खालामगोन एबा जिउआव देहायाव जिउ थासान्दै मावलांगोन। दिनै नोंथांमोननि जि ट्रेनिं, बे ट्रेनिंआ जोब्बाय। Means your work has begun. Your training has finished, but your work has begun. नोंथांमोननि दुखु दाहा दान मोननै ट्रेनिं लानानै दिनै नोंथांमोना फोजोबबाय। Means बे जोब्बाय बे नङा। दिनैनिफ्रायसो as a national democratic front of Bodoland सोद्रोमा महरै सासे Bodoland Army हिसाबै नोंथांमोननि खामानिया जागायजेनसिगोन। गेलेर बिबान रुजुनानै दिनैनिफ्रायसो नोंथांमोना दावगानांसिगोन। Your training has finished, but your work as a member of the National Democratic Front of Bodoland, as a Bodoland Army, has started from today. बेनिखायनो नोंथांमोना गोसो मोदोम जिउ होनानै बेखौ मावफुंलांनांगोन। दिनै ट्रेनिं लानाय मिन्स नोंनि जिउआव, नोंथांमोननि जिउआव माबा मोनसे थांखि दं। मास्टार मावनोब्लाबो, फोरोंगिरि जानोबाबोथ' ट्रेनिं लानांगौ। ट्रेनिं लानाय मिन्स बियो थांनानै गथ'फोरखौ फोरोंगोन, माबा मोनसे मावगोन। ट्रेनिं लानाय मिन्स এটা রিহার্সাল করার মতো। ट्रेनिं मिन्स योर रिहार्सल। दिनै जों नुदों बे लांदां गानानो जा, थियाटारानो जा, दैज्लां मोनसे बिसोरो मा खालामो जे रिहार्सेल खालामबाय थायो गावनि न'आवनो, दामै दामै रिहार्सेल खालामो। रिहार्सेल खालामनानै जोबनानै मेसेङा फैबाथाय दाब दाब जायगायाव थांनानै टिकेट लानानै फैसा लानानै बिथांमोना दिन्थिबाय। दिनै नोंथांमोननि जि ट्रेनिंआबो बियो रिहार्सेल बायदि। Your training is also like a rehearsal. रिहार्सेलखौ मानो खालामो? जेन जों पारफेक्टलि दिन्थिनो हायो बा पारफेक्टलि खामानि मावलांनो हायो, बिनि थाखायनो रिहार्सेल खालामो। दिनै जों नुदों जे जायफ्रा थियाटार बा लांदां गाल बा मुसुखा थियाटारफोर दिन्थियो, 6 मास गाहाम रिहार्सेल खालामै खालामै जेब्ला स्टेजाव दिन्थियो, दे पारफर्म पारफेक्टलि। ओरैबायदि मोसागोन, ओरैबायदि एक्टिं खालामगोन, बेयाव रावबो हमनो हाया। बेनिखायनो दिनै नोंथांमोनाबो जि रिहार्सेल खालामबाय, बे रिहार्सेल खालामनाय बायदियै दिनै स्टेजाव थांनांसिगोन आरो दिन्थिहैनांसिगोन। दिनै नोंथांमोनाबो दिन्थिहैनांसिगोन। Now you have trained yourself as a Bodoland Army. You have rehearsed all the military tactics. Now you have to go to the stage. Now you have to go to the field and act perfectly. As a Bodoland Army हिसाबै ट्रेनिं लानाय बा रिहार्सेल खालामनाय हिसाबै दिनैनिफ्राय नोंथांमोना सम खाबु लानानै फिल्डआव थांनांसिगोन आरो बेबायदियैनो पारफेक्टलि नोंथांमोना जि सिमां लानानै, जि मिशन लानानै फैदों, बेखौ फिल्डआव मावफुंहैनांसिगोन। आरो आं दिनै फोथायदों जे नोंथांमोना गोख्रों गोरा गोसोजों, देहाजों नोंथांमोननि जि ट्रेनिं, जि रिहार्सेल, बेखौ फिल्डआव थांनानै रोखा रोखायै मावफुंनो हागोन। गेदेमा मावथि लोगो नोंथांमोन, जे जों मिथियो उदांस्रिखौ एरैनो मोना।
उदांस्रियानो बुहुमनि बयनिख्रुइबो बांसिन माने बेसेन गोनां मुवा एबा जिराद बुहुमाव गासैबो मुवा जिराद गासैहाबो बेसेन मुल्य दं प्राइस दं एबा दाम दं गस्ला गांसे टफि गांसे जन्था मोनसे केमेरा मोनसे बे मोनसे गासैहाबो दाम दं बिनि गेजेराव बयनिसायबो दामि जिनिसानो जाहैबाय जे फ्रीडम उदांस्रि दिनै बेखौ थैजिउजोंसो बायख'नो गोनां जादों जों बुहुमनि उदांस्रिनि दावहा बुहुमनि दाब दाब हादोर जायगायाव नांनाय उदांस्रिनि दावहा एबा उदांस्रि जानाय हादोरफोरनि जारिमिनखौ जेब्ला बिजिरनानै नायगोन अब्ला जों नुगोन जे गोबां दुखु दाहा लानायनि अनगायैबो थैजिउ होनानैसो बे उदांस्रि एबा स्वाधीनता एबा इन्डिपेन्डेन्सखौ बायख'नो गोनां जादों बेनिखायनो जोंबो दिनै उदांस्रि नागिरदोंब्ला दुखु दाहा लानाय रां रुफा खरस खालामनायनि अनगायैबो जों दिनै थैजिउजों बायख'नो गोनां जादों नङाब्ला बर'फ्रा माब्लाबाबो उदांस्रिखौ मोननाय नङा Freedom is rarely given by others. Freedom, justice, थार मोनथाय बेफोरखौ माब्लाबाबो गुबुना ओरैनो रावनोबो होआखै होफेराखै जों बुहुमनि जारिमिनाव दिनै नुदों Freedom is rarely given by others. So, the freedom has to be fought and secured. बेनिखायनो फ्रीडमखौ जिहेतु गुबुना ओरैनो रावनोबो होआखै मोनसे जस्टिस एबा न्याय बिसारखौ माब्लाबाबो होआखै बिनि थाखाय मानो जों बेखौ नांनांगोन जुजिनांगोन आरो लानांगोन बेनिखायनो जोंनि जि उदांस्रि बे उदांस्रिखौबो गुबुना दिनै जोंनो होनाय नङा जों जोंनि बुरन्जिफोरखौ बिजिरनानै नायगोन अब्ला जों नुगोन जे जों गुबुनाबो उदांस्रिखौ माब्लाबाबो ओरैनो मोनाखै उदांस्रिखौ जों नुदों that this freedom is always secured and fought by the patriots of a nation उदांस्रिखौ अराय हारि सिबिसुला माहारिनि दावहारुफोरासो दावहा नांनानै लानानै फैदों बेनिखायनो दिनै जोंबो नेशनल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि साफ्रोमबो सोद्रोमाया बर' माहारि अनसुला हिसाबै पेट्रियट हिसाबै दावहा नांनानै लानानै फैनांगौ बेनिखायनो आं दिनै फोथायो जे नोंथांमोना बे दावहानि थाखाय जि ट्रेनिं मोनबाय जि रिहार्सेल खालामबाय बेखौ फिल्डआव थांनानै जाफुंहोनो नाजागोन माहारिनि उदांस्रिनि थाखाय सासे दावहारु बायदियै देहायाव जेब्लासिम थैजिउ थागोन अब्लासिम नांलांगोन होननानै आं दिनै मिजिंथिदों दिनै नेशनल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डआ 20 बोसोर थांनानै थाबोबाय बिराद भारतनि गोहो बोलोजों नांनानै भारतनि गोहो बोलोनि हेंथायै दिनै 20 बोसोर जों थांनानै थाबोबाय मानो जोंनि जि जेननो रोङै साननाय हनाय जोंनि जि गिनो रोङै फासयनो रोङै नांनाय बिनि थाखायनो जों दिनै थांनानै थाबोबाय जोंनि जि मुंख्लंफोरनि बावनायनि थाखायनो दिनैसिम नेशनल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डआ थांनानै दङ The soul and spirit of our martyrs are with us. दिनै जायफ्रा थैलांबाय गावनि थैजिउ बावलांबाय बिसोरनि जि आत्मा बिसोरनि जि स्पिरिट बेफोरो जोंजों दिनै लोगोआव दङ बेनि थाखायनो जों दिनै 20 बोसोर गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो आंखालनि गेजेरजोंब्लाबो जों दिनैसिम थांनानै दं आरो बिथांमोननि जिउ आत्माया जेब्लासिम जोंजों थागोन अब्लासिम जों दिनै थांनानै थागोन आरो जों देरहागोन गेदेमा मावथि लोगोफोर
दिनै नोंथांमोना साफा साफा नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि सोद्रोमा बायदियै समायखिरा लाबाय ओथ टेकिं लाबाय बड'लेण्ड आर्मी बायदियै नोंथांमोना समायखिरा लाबाय एबा ओथ टेकिं लाबाय फोथायदों बे ओथ टेकिं लानाय बायदियैनो बेयाव जिबायदियै बुंनानै फोथायनानै नोंथांमोना फैदों ट्रेनिं लादों आरो दिनै ओथ टेकिं लादों बेबायदियैनो आं फोथायदों नोंथांमोना मावलांगोन जोंनि गोबां कमरेडफोरा जोंनि गोबां मावथि लोगोफोरा बे समायखिरा लानाय बायदियै आफादनि थांखि बिखान्थिखौ गोसो गोरबोआव जिउआव लानानै आवगायनानै दिनै जिउ होलांबाय जि फोथायनाय बेखौ थासान्दै जिउ थासान्दै गोसो गोरबोआव लानानै दावगालांनानै जिउ बावलांबाय दिनै गावसोरनि जि फोथायनाय बे फोथायनायखौ गोथैसालिसिम लांफाबाय बेनिखायनो दिनै नोंथांमोना जिबायदि ओथ टेकिं लादों सासे नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि सोद्रोमा हिसाबै बड'लेण्ड आर्मी हिसाबै बे फोथायनायखौ नोंथांमोनाबो दिनै जिउ थासान्दै दिनै गोसो गोरबोआव लानानै दावगानांगोन नांगौ जायोब्ला बे फोथायनायखौ गोथैसालिसिम लांफानो नांगोन फासयब्ला जानाय नङा आखाइ दैखांब्ला जानाय नङा आफादनिफ्राय खारलाबा जानाय नङा If you are a real patriot, you have to take your conviction to the grave. जुदि नोंथांमोना गावखौनो साफा साफा माहारि सिबिसुला उदांस्रि दावहारु नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि सोद्रोमा एबा बड'लेण्ड आर्मी होननानै सानदोंबा नोंथांमोननि जि फोथायनाय जि ओथ टेकिं लानाय बेखौ गोथैसालिसिम लांफानांगोन दिनै बर' माहारिनि गेजेराव मोनसे बाथ्रा बुंनाय दङ जे मै नुयोब्ला होसोयो मुसा नुयोब्ला फासयो जेब्ला माने मै नुबाय मोनजागोन आंबो मोनगोन होननानै होसोलाबायबाय मुसाया नुजाब्ला खारफिनबोबाय आं फोथायो दिनै नोंथांमोना मुसा नुब्ला फासयनाय नङा तामहिनबा दुखु दाहा मोनब्ला फासयनाय नङा मोजां गाज्रि दुखु दाहानि गेजेरजोंब्लाबो आं फोथायदों नोंथांमोना जिबायदि समायखिरा लादों बेबायदि दावगालांगोन आरो माहारिखौ सिबिलांगोन So in the last but not the least I would like to thank the NLFT. Without the NLFT we would have never completed our training. So I would like to thank the authorities of the NLFT and we are really grateful and thankful for their extended help. So बेखिनिखौनो बुंनानै आं आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड जिउ लावथों बर'आ देरहाथों गोजोन्थों दानिया सोद्रोमा हिसाबै बे समाव ओथ टेकिं लागोन I Musri as a member of the National Democratic Front of Bodoland solemnly do swear to liberate Bodoland with all my heart and soul and shall obey orders of the High Command even at the cost of life. Safa Safa Bodoland Army बायदियै ओथ टेकिं लागोन समायखिरा लागोन I Musri as a Bodoland Army of the National Democratic Front of Bodoland solemnly swear an oath of loyalty to the Constitution and to abide by the rules and regulations of the Bodoland Army formation and shall maintain the unity
and integrity of the party. Any violation by me of the Constitution and the party discipline shall invite judge on me with this bullet.